मानसि एबसुबै बेनो इउपिपिएलबो बेनो लागायजानाय खिन्थु इउपिपिएलआ आंनि थाखाय मोस्रोम सिथार गासैबो नङालै नोंगौ इउपिपिएल सरकारा टिफाइ आनसलिकखौ बखिनायनि थाखाय दिनै टिफाइ आनसलिकआव रायज्लायनो लेंहरदों। दा आङो निमांसा जाफैबाय। नोंनि बुंनाय रावा मिस्टेक जादों नोंगौ। दा बेयाव आंबो निमाहा लाफैबाय। आंनि बुंनाया मिस्टेक जादों बिदि आरोखि। रायजोआ दुखु मोननो नाङा। आङो फंनैसो खोथा बुंफ्लांनाय जादों टिफाइनि आनसलिकनि नाम लानानै, जाहाथे आं इयुनाव बेफोरबायदिखौ बुंला आरो सोरबाफोर गाज्रि मोनदोंबा निमाहा होबानो जाबाय आरो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान JB चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। बे भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दा दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंहा दाखालिसो जानानै थांनाय नङा होमबा लोगोफोर। नेरसोन औवारि बिथाङा फानबारिनि गसाइगाव फानबारिनि बिथाङा जोंहा माखासे पार्टिनि थ्रुयैहाय बा राजनितिकनि सायाव गोबां खोथा बुंदों बे बिथाङा। दा राजनितिकनि खोथा बुंनायजों लोगोसे जोंहा एबसुनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा माखासे टिफाइ आनसलिकनि माखासे मानसिफोरखौ जोंहा बे नेरसोन औवारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे जाथावै खोथाफोर बुंदोंमोन। दा बेनि सायाव नेरसोन औवारिया जोंहा दाखालिसो नङा होमबा लोगोफोर टिफाइ आनसलिकआव जों लांजानाय माखासे कमप्रमाइस जाहैनायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर। आरो बेवहाय नेरसोन औवारियाबो बुंना होदोंमोन गावनि भुल जाबाय होननानै बा आंनिनो गोरोन्थि जाबाय होननानै गाव रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजों बुंथिना लादोंमोन नङा होमबा लोगोफोर। बेखौ नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ, आंबो नुदों। दा बेनि सायाव नैबे भिडिअखौ लानानै फैनो गोनां जादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ। दा बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा दायो नेरसोन औवारिखौहाय पुलिसा खाबाय लोगोफोर। दा सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जोंहा हाथियारजों लोब्बा थानायनि दायाव बिथांखौ बुग्रिबारि पुलिसा हमदों जाहैबाय लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। दा दिनैनि बे आंनि बे नेरसोन औवारिनि सायाव भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर। दा बेनिखायनो आं बे आंनि JB चेनेलनि गेजेरजों बे बिथांखौहाय बुंनो सानदों। राजनितिकआवहाय जेबो बुंनो रोङाबा ससियेल मिडिया बा चेनेल बा फेसबुक पेजआव बेफोरबायदि फैनानै जेबो खोथा बुंनो नाङा राजनितिकनि बागै जेबो मिथियाब्ला। दा बेवहाय गोबांथार गावसिनि खाथिनि मानसिफ्रानो गावनिफ्राय गोरोंसिन गिलु फालु मानसि दं राजनितिकनि पारपसै खोथा मोजां बुंबा। दिनै बियो राजनितिकनि पारपसै जेबो बुजिया। दा बे बिथाङा बिदि जानला बुंदों जाहैबाय लोगोफोर। दा जानला बुंनायनि थाखाय बियो टिफाइ आनसलिकनि माखासे आफादनि सोद्रोमाफोरजों बे बिथाङा दाखालि लांजानानै आनसलिकआव माखासे मोजां गाज्रि रायलायनायनि गेजेरजों कमप्रमाइस जालायखाबायमोन। दा थेवबो दा सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला नैबे हाथियारजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसा हमबाय होननानै जों मिथिदों नङा होमबा लोगोफोर। दा बेनो खोथाया साननो गोनाङा। दा बिदिनो जानला मोनला बुजिया सोमजिया ससियेल मिडियाआव बेफोरबायदि खोथा बुंनो नाङा। बेफोरबायदि जानला मोनला बुजिया सोमजिया बुंलाबाय थायोबा फारि मोनसेनि दैयाव मोनसेनि दैयाव मोनसे बेफोरबायदि जालाङो। दा दिनैहाय पुलिसजों हमजानो गोनाङा बे गावनि दायनि थाखायसोखा। गावनि साजाखौ मोना नङा मोनबाय बे नङा होमबा लोगोफोर। दा थेवबो आं नैबे मोनसेल' खोथा बुंनो नागिरदों। नैबे दाखालि टिफाइ आनसलिकआव कमप्रमाइस बा मिला मिसा जानायनि गेजेरजोंबो दिनै बिथाङा आरोबाव मा दाय मावबावखो दा बिसो साननो गोनाङा। आरो मा दायनि थाखाय आरो मा हाथियारजों लोब्बा थानायनि थाखाय बे बिथाङा हमजाबावखो पुलिसजों। दा बेनो साननो गोनाङा। दा बेखौ जोंबो बुंजोबनोबो रोंला लोगोफोर। दा जायसो हमजादों बिसो मिथिसिगोन आरो जाय हमग्रा बिसोरसो मिथिसिगोन। दा गावसोर मा जालायबावना आरोबाव पुलिसजों लांजालायनाय बेफोरबायदि जाखो दा गावसोर बुजिलायसिगोन आरोखि। दा उनाव गासिबो क्लियारै गासै मिथिजोबोबा आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव फिन भिडिअ लाना फैफिनगोन लोगोफोर।
दा आं दिनैहाय बे आंनि चेनेलनि गेजेरजों बेखौनो मोनथिहोहरनो थाखाय आं दिनै बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। जुदि आं उनावहाय क्लियारै गासिबो खोथाखौ मिथियोबा नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव फिन भिडिअ लाना फैफिनगोन बे नेरसोन औवारिनि थाखाय। दा आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, आंनि बे JB चेनेल गोदानखौ। दा आं बयखौबो आंनि बे चेनेलखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर। बाय बाय।